खुलुमबाय सनाफोरानि मोनसे गोदान ब्लगआव नोंथांमोनखौ फिन खेबसेयाव बरायबावबाय सबाय माजेजों फगबायनाय महर लानसिनाफोर दामुगै ओमफ्राय ब्लगखौ फरायजोबोसै नायनो मोनजाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो ओमफ्राय रिकुवेस्ट खालामोन प्लिज अननानै सोरबाफोर गोदान बासायनायखौ साबस्क्राइब खालामनो हाला आं लाइक कमेन्ट शेयार खालामलांबानो जाबाय आरोना ओमफ्राय ब्लग बानायनायथ' आंहा दासान्दि गद गैखाथारा बावस्रोमसो आरोना बेनिफ्राय दिनै सासे सुबुंनि माने फिसाज्लानि फरिखाया जोब्बाय नालाय माथाया एसे रेजें जाबाय ओंखायनो आङो ब्लगखौ एसे स्टार्ट खालामनानै लाबाय आरोना मा देखायलांनो हायो नोंथांमोनजोंहाय मैया बानायाखै खोमा आङो दिनैबो सानसे बानायाखै नै दासो सुरु खालामबाय आरोना ओरैहाय जोलै माथायाबो मानसि बेखासो थांदो नोङो आं थांला बिदिबा ओरै मामा ओरै रावफ्रा मानिया माबा टिभियावसो सुनानै आं गोजौ जाबाय होनना बुङो मा होनबावनो बाबा मा जाखो फैद' बोथोर नाङा मानसिया माबायो गाज्रि जायोसोना थ' जेखियानो जादोला जों टारगेटसिम आवगायलांनोसै नोंथांमोनाबो नायलांबाय थाबानो जाबाय आं मा देखायलांनो हायो आरोना ओरै फैहाय नोंस्रासो मानो सिथों सिथा लेगिनसो हाबाब माने थाला साला मारिनानै स्कुटि दांहांनायजों पार्सेला सफैनायजों नालाय ओमफ्राय है बाददे दायो खेवसिगोन ओंखारदो होदोहाय सिथों सिथा भगबान जै हो ओमफ्राय आंनि ब्लग बानायखौ मा होनना बुंबावनो आरोना न'आवनि इन्ट्र' मारिलांबाय ओमफ्राय बाजाराव न' ब्लग न' टक माने केमेरा अन गैया एसे देरि जानानै थांखानाय नालाय नै ओमफ्राय मालफ्रा सफैजोब्बाय होननानै बुंजासै नुनाय लोगो लोगो नांगौ खिनांगौ आरोना नैबेना एसे आद्रा थाबोबाय ओमफ्राय गस्लाफोरनो रिलेटआव फाननायखौ गेलेनायफ्राव गानो होननानै सानोमोन आरो थानो गानस्लायदो बाबा देरि जानानै थांबायना गेस ओंखाम संदो बेजों ओमफ्राय जा बुस्थु लायनो थांदोंमोन मोनबोबाय नै जग मोनसे लायनो थांदोंमोन आङो मिल्टननि वाटार जग लानानै फैबाय नै बेबायदि कालारनि आरोना ओमफ्राय जेबो बिदि माल गैया नैबेखौथ' बावजागासिनो दंमोन खिन्थु मेन बुस्थुआ बेबोखामोन बै आमोलनिफ्राय लायथ्रा जोंहां जाबायमोन नालाय ओमफ्राय नै आसान आयै माने इसिबां दाम भगबान लानानै फैबाय आरो बेखौनो 350नि लानानै फैदां ओमफ्राय नै 20 थाखानि ओमफ्राय लोगोसे सिन्दुर लाबोदों आङो नैदिखौ फोनाया बिराद गोबाव जाबाय फोननो हागोन ना हाया 10 थाखानिखौथ' फोनोमोन आगोलावहाय ओमफ्राय 25 थाखा लायनो लानानै फैबाय आङो बाराबा मानलायलाङोबो नालाय आंना दे गेलेदो गेले ओमफ्राय बेखौ फिसाजोनि रेलगेटआव ओरैनो 80 थाखा बिबाय आङो होथ्रा 100 बिबाय थाबाय 90 होनानै फैबाय आंहाबो नै बेलायसो मा नोंनि गस्लाया बाटारफ्लाइ औहाय नोंनिसो गासिबो र' दांनाङा र' दे दोनथ' आख्लायनांगौ र' बिमायाबो नै दहायनि मालखौ एबारना खेवनोसै आरोना नोंथांमोनजोंबो फोरमायनोसै र' ना सना गाबोन दुगैनायावसो गासिबो सुजोबनानै गेलेगोन दे दिनै जेबो दै होनानै लोंनाङा दे मा खुगायाव सोनाङा ला दे माथो होनना बुंबावनो ला दे बैसागोआ सफैलायबाय गावनि खौरां लानानै टें आंहासो माखौ गानो माखौ मानो दांखो लोरो जाना खेवनोसै जोंनाफोर र' मा होनो जरासे आरोना बुस्थुआहाय गांसे गोसोम ओमफ्राय गांसेया ब्राउन कालारनि आरोखि दा मादि जायो एकदम ओरैनोथ' अबेबा बुस्थुआ बिराद सखा टनटना नुयो ओमफ्राय गावनो सफैबाथाय बुस्थुआ गावनो अरजायानो खाबजाया जायो अनलाइननि मोजां सुन्दरि गाननायखौ नुबाथाय आरो माथो आंबो जागोनदां होननानै आरोना ओमफ्राय नायनोसै र' जागोन ना जाया एसे केमेरा सेट खालामनानै देखायथारसै आं नोंथांमोननोबो जि नायलाय आं जि दांखोलोर जाबाय बे गस्लाया आंना आगोलाव एकदम एसे हल जायोमोन आरोना ओमफ्राय दा सेस दांखोखो जाबाय बिदि गस्लायाबो आरोखि सुनाफोर बिदि आरोना ओरैनोथ' उदैखौ ग्लोम खोबनांगौमोन बियो दा मा जायो गाननायनोसै आं एसे सुनाफोर गाननायनो मोनाबा जानाय नङा सफैबाय जेथिया माला ओमफ्राय बेखौलाय बोरै नोंथांमोननो गाननानै देखायबावनो आं एसे गाननाय नायै खोमानोसै बुस्थुआ जि लावो आरोना लावथानो ओमफ्राय बिदि लावथा बुस्थुआ बाराबा लवारफ्रा बारा लास्टिं जानो नागिरा दा बेसेबां लास्टिं जायो बारा बुरजा दामनिबो नङा आन्डार 300 आरोना
थिनस' थाखायानो नोंस्लाबलाया थाग थिग बाजाराव थांनो ओंखारनायजों सफैनायजों एसे ट्राइ खालामहैनां र' स्राय गाननानै नायखांबायबो आङो मोजांथार बुस्थुआ लावो आरोना नायनायाव फिसा नुयो आं दाउट जादोंमोन माने हे भगबान आंनाव हाबथारगोनसै बियो गानगुरगुरनो सानदोंमोन ओमफ्राय गाननाय लोगो लोगो जि मोजां लावो आरो नै बुस्थुआ टाइट मोजां थायो ओमफ्राय एक्सारसाइज खालामनाय समाव बा थाबायनाय मानाय समावहाय लंपेन्टफोरनि सिङाव गानजागोन आरोना गुदुं गुदुं मोन्दों गोलोमगोन बुस्थुआ नै दाथ' गोलोम बोथोर सफैसै दख'ना सिंफ्रावबो दख'ना गाननानैबो मालाबा थाबायहैयोबा आरामसे गानजाबाय आरोना टेनसन गैया माने माबायाव कमेन्टफोरखौ मोजां मोजां नुनानै आङो बिहरदोंमोन आरोना दाउट जादोंमोन आं एफा थेफा बायाखै आंनो हाबथारगोन बे होननानै हामो आरो सुनाफोरनि स्लेक्स पेन्ट उदैयाव ओमफ्राय उदैनि आधा आधि खोबहैयो आरोना उदैया फिसा मोनबा दाउ खोबावगौमोन खोमा उदैया गेन्द्रि नालाय उदैनि आधासिमल' मोनहैयो आरोना अरजाला लासैनो माबानोसै एसे एसे थांगासिनो दङ 10 ग्राम 20 ग्राम खमायगासिनो आरोना जाबाय ओमफ्राय बाराखौ मा बुंबावनो जाखाबाय आंना पेकिंआनो फोरखा जोब्बाय नालाय आरो माथो खोथा दंबावो रागा जोंबा दिनैफोरनो जायखारगोबायमोन आरोना आङो ओमफ्राय एसे बुरजा जि जोम सुदों आङो माने फिसालानि इउनिफर्म आरोना इउनिफर्म मजा मजि जुथा जुथि ओमफ्राय जाखिनि गोदि मोदि जि लेथ्रा दङ बेफोरखौ सुबाय थ' राननो थाखाय टाइम नांसिगोन नालाय ओंखायनो दिनै जायखानाय जायासै ओमफ्राय नै जाजोब्बाय आरो न' टेनसनसै ओमफ्राय नै ब्लगसो बानायाखै आङो जोंबो हलि गेलेदोंमोन दाखालै फिसाजोनि हालोदखौ नायदो गस्लाखौ सेस आरो गानजालायो जिबनाव हलि रंगलि गोजानै सुबाबो खारलानाया रं बिरंगि हलि नांनानै दंजोबो लंपेन्ट गस्ला सुइटार जेखियानो जादोला हलियावलाय आरो माथोबाव ओमफ्राय जाबाय सोनाबा पेकिं आंना ओमफ्राय अखानायै जोंबो जायखारसिगोन आरोना माने इमारजेन्सि कलिं फैबाय होननाय बायदि जोंबो जायखारसै आरोना ओमफ्राय आङो बेखौ नोंथांमोनजों शेयार खालामबाय लाखोमानो रोङा नालाय मा गोदान मोन्दों मा गोदान सफैदों आरो नै जुनाफोर बेखौबो स्राय गानबायबो आरोना जा लिरखालायनाय दंबावलायो आरोना नै गोजा कालारजों लिरखालायनाय दंबावलायो दामाबो 450 होननाय दं आरोना ओमफ्राय बाबाव 450 गोदाव सोराव 450थ' नङा ओमफ्राय एम्फौ टेम्फौ जानाय जेबो गैया गैनायालाय मिथिला ओमफ्राय आङो 300नि बिदोंमोन आरोना ओमफ्राय 350 होदो होननानै बुंबाय आरोना माबायदि लिरनानै दोनदों बानायलाय सालाय जारलासोहाय आंना सुनाफोर ब्लग बानायफिनायाव फिसा खिनो सरि हासुनो ओंखारलायो आरोना ओमफ्राय जेखियानो जादोला ओमफ्राय बै एकदम नै इसिबां मथा गुवार गुवार साइज साखाना आं आगोलाव नुफेराखैमोन एबारसो नुलाबायनाय मोनदों आरो आगोलथ' दंखायोमोन खोमा ओमफ्राय 1200 1800 1500 धैस ओमफ्राय लांथारोबा 900 हरगोन होनदोंमोन आरोना 900नि बांसिन जाखा गानग्रा मानसि नंथ'वादां आङो आरो मालाबा आंना फिसाफोरखौ होख्रां होसि खालामनायाव मालाबा ख्रेब बायगारगारोहाय मानसिफोरा मायाव बाया फिसालाखौ एसे सिगाङाव बायनायाबो फिसालाखौ बुनायावसो बायदों आरोना आंना माथो होनना बुंबावनो बायबालाय बायबायसै एखमबा रागानि थाबाव बुनायावबो माने जर बुवाबाबो आं बुनायाव मायावबा नाङो मालाबा मालाय वालाव ओरै लरायनोसै आंहासो वालाव फाटासो नांसै बेबायदि जानानै आंना बायो आरोना सोरनाबा सानखाया बे दाख्लैनि गंसेल' नङा सिगाङाव बायखांबाय बायफिननांबाय आरोना बायबाय नालाय दाना जेखियानो जादोला सोरनाबा आंना ब्लगखौ दोनथ'नोसै आरोना लुगैनायाथ' लुगैयो ख्लाबनो गाइखेरनि साहा दाबादि समावहाय ओमफ्राय आङो थाथ'दों आरोना दिनैजों थाथ'नाया 6 थारिख सप्तासे जाबाय खोमा आरोना ओमफ्राय ग्रिन टि फुननानै लोंसैलाय ओमफ्राय जायगा सोलायबाथ' मा होनना बुंनो बेफोरबायदि ग्रिन टिजों बेसेबां लास्टिं जानो हायो नायनोसै हानायमानि नोंथांमोनजों फिसा शेयार खालामलांनो नाजालांसै आरोना जाय नायलाङा थ' बे ब्लगखौ जायफोरा फरायनायलांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय आङो लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ थेंक इउ स' माच खर लोबदों ओमफ्राय हेलमेट नांगौ नालाय खावब्लु जानानै दं मानसिया एख' नंला खावब्लु नङाबालाय आरो माथोबाव